खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। मैया 14 फेब्रुआरि पुलवामायाव जानाय जाथाया मैया 2 बोसोर जाबाय, जाय सानाव भारतनि सा 40 जवानफोरा उदखारिफोरनि गाग्लोबनायाव मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। बे मुंख्लं जानायनि मादाव बर'नि सासे जवानाबो मुंख्लं जादोंमोन। बिथांनि मुङा मनेस्वर बसुमतारी। बिथांनि मुंख्लं सानखौ गोसोखांनानै मैयानि सानाव बिथांनि नखरनि आरो गामिनि रायजो राजाफोरा बिथांनि मुंख्लं खाम्फायाव मान बावनायजों लोगोसे बाथौ आरज होनानै सिबिनाय बावदों। मैयानि बे सानावनो बिथां मनेस्वर बसुमतारीनि मेम'रियेल हाउस एबा गोसोखां नमाखौबो बेखेवदों। मख'नो गोनांदि मुंख्लं मनेस्वर बसुमतारीया बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय कलबारि गामिनिमोन। थारैनो हादरनि थाखाय बिथांमोननि जिउ बावनायखौ जों गासै भारतारि आरो बर' हारिया माब्लाबाबो बावनो हानाय नङा। चिराङाव आयेन बेरेखा आफिं आबादखौ पुलिसफोरा हमनो हादों। चिरां जिल्लानि बासुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय थिखलगाव सरायखसरा गामियाव आफिं आबाद मावनायनि खौरां मोननानै चिरांनि एडिशनेल एसपि प्रकाश मेधिनि दैदेननायाव आफिं आबादखौ सिग्रोमहैदोंमोन। पुलिसफोरखौ नुनानै आयेननि बेरेखा आफिं आबाद मावनाय आबादारिफोरा आबाद फोथारनिफ्राय खारग'लांनो हादों। उनाव आयेन बेरेखा आफिं आबादखौ पुलिसफोरा ट्रेक्टर लानानै खहा खालामदों। पुलिस बिफाननिफ्राय मिथिहोनाय बायदिब्ला आफिं आबाद मावग्रा आरो हा बिगुमानि सायाव दा पुलिसआ संदानगासिनो दङ। बिटिआरनि सिङाव थानाय फरायसालि, कलेज आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बड' मिडियाम फरायसालिफोरखौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगांनो सोरखारि खालामनो थाखाय खावलायदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। सोरखारि थिसनलाइ मोननायनिफ्राय थालांनाय फोरोंगिरिफोरा गोसोआव माखासे गिखांनाय लानानै प्रमद बर' बिथांजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोरखौ लोगो हमफैदों होननानै बुंथिदों दिपेन बर' बिथाङा। गोसोआव गिनाय लानाय फोरोंगिरिफोरनिसिम दिपेन बर' बिथाङा माखासे खोथा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव थानाय बायदि बिटिआरनि फरायसालि, कलेज आरो बिटिआरनि बाहेरायाव थानाय बड' मिडियाम फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो थाखाय मोनसे कमिटि दानाय जादों, जाय कमिटिनि मासिगिरिया रमेश चन्द्र जैन। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव थानाय बायदि बिटिआरनि फरायसालि, कलेज आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बड' मिडियाम फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि सायाव एबसुआ कमिटिजों थांनाय 12 फेब्रुआरियाव सावरायलायदों आरो बेफोर फरायसालिफोरखौ माबोरै सोरखारि खालामनो बेनि मडेलिटिबो कमिटिनो गथायदों। बे मडेलिटिखौ कमिटिया दिनै आसाम सोरखारनो गथायगोन, अब्लासो सोरखारा फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो थाखाय जि पलिटिकेल आरो एडमिनिस्ट्रेटिभ गनायथि नांगौ बेखौ होगोन होननानै कमिटिनि मासिगिरिया खोथा होदों होननानै बुंथिदों दिपेन बर' बिथाङा। बेनि अनगायैबो बिथांमोनहा 12 फेब्रुआरियावनो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगो हमनानै बेफोर फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायजों लोगोसे गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि खामानिखौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगांनो मावफुंनानै होनो थाखाय खावलायदों होननानै बुंथिदों दिपेन बर' बिथाङा। नलबारिनिफ्राय गंस्नि खावनाय गारिखौ हमनो मोन्दों। आसाम पुलिसनि क्राइम ब्रान्चआ स्ट्रेट खौरां मोननानै नागिरनायाव नलबारिनि मुखुलमुवा जायगानिफ्राय दोनखुमानाय गंस्नि खावनाय गारिखौ हमनो हादों। क्राइम ब्रान्चआ हमनो हानाय गंस्नि गारिफोरनि मादाव गंसे सुइफ्ट, गंसे बलेर'जों लोगोसे आरोबाव माखासे साखा खब्रै गारिफोर। खौराङाव मोननाय बायदिब्ला सिखावफोरा भारा होग्रा गारिफोरखौ खावोमोन आरो उनाव गुबुननो फानहरफिनोमोन। खावनाय गारिखौ हमनो हादोंब्लाबो सिखावफोरखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै आरो पुलिसफोरा बिसोर सिखावफोरखौ हमनो थाखाय नागिरगासिनो दङ। हाबा जागोदान आइजोखौ बुथारनायनि दायाव आसाम पुलिसआ सानैखौ हमबाय। बुथारजानाय हिन्जाव गोदाननि मुङा पुष्पा दास आरो बे केसआव हमजानाय सानै दायनिगिरिनि मुङा पुष्पा दासनिनो फिसाय दिपज्योति गगৈ आरो बिबाजै संगीता दास। बे जाथाया दुलियाजानि भादय पाचालियाव पुष्पा दासनि फिसाय दिपज्योति गगैनि न'आव जादों। मा जाहोननि थाखाय बुथारदों बेखौ दासिमबो पुलिसफोरा हमनो हाथ'वाखै। बे केसआव नायबिजिरनाय खामानिया जागासिनो दङ। पुष्पा दासनि नखरनि सुबुंफोरा बे केसआव जायनि आखाइ दङ बेखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि दैखांदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। थांनाय 21 दिसेम्बर 2020 मायथाइयाव आल्फा आइजों लांखारजानाय कुइप अइल कम्पानिनि सानै मावथिनि नखरा आल्फा आइनि कमान्डार इन चिफ परेश बरुवानि डिब्रुगड़नि न'आव फैनानै नखरनि मानसिफोरखौ लोगो हमफैदों। लांखारजानाय सानैखौ उदां खालामनो थाखाय आल्फाया कुइप अइल कम्पानिनिफ्राय 20 कौटि रां दाबि खालामदोंमोन
आरो आसाम सोरखारखौ कुइप अइल कम्पानिजों सावरायलायनानै बे रांखौ हरनो थाखाय बिथोन होदोंमोन। नाथाय कुइप अइल कम्पानि आरो आसाम सोरखारा बिनि सायाव जेबो राहा लायाखै। कुइप अइल कम्पानि आरो आसाम सोरखाराबो जेबो राहा लायैयाव आल्फा आइआ मोनसे जोबथा सान होदोंमोन। 16 फेब्रुआरिनि गेजेराव जेबो राहा लायाब्ला लांखार जानायनि सासेखौ बुथारनाय जागोन होननानै आल्फाया लाइजामनि गेजेरजों लिरदोंमोन। सोरखार आरो अइल कम्पानिनि जेबो राहा लायै बेराफारसे आल्फानि जोबथा सान होनाया खाथिनिफ्राय खाथि सौफैनायखौ नोजोर होनानै लांखार जानाय नखरनि सुबुंफोरा आल्फा आइनि कामान्डार इन चिफ परेश बरुवानि न'आव फैनानै नखरनि मानसिफोरनिसिम आखाइ खबजबफैदों आरो जेबो दाय गैयालासे हमजानाय सानैखौ उदां खालामनानै होनो थाखाय आरज गाबदों। मख'नो गोनांदि लांखार जानाय सानैनि मादाव सासेया आसाम शिबसागर जिल्लानि पिके गगै आरो गुबुन सासेया बिहारनि रामकुमार। बिसोर सानैखौ 21 डिसेम्बराव अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लानिफ्राय लांखारदोंमोन। प्रमद बर' बिथाङा चिराङाव गासै मोन 6 गामिनि लामाफोरखौ लुफुंनायनि थाखाय फिथा हास'नानै बेखेवदों। गोदान सोरखार दानायनि गिबि दानावनो आसाम सोरखारा बिटिआरनि सिङाव थानाय गासै 700 किल'मिटार लामानि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौनि थांखिजों 500 कौटि रां हरदोंमोन। बेखौ बिथा खालामनानैनो मैया चिरां जिल्ला 31 नं सिडली बियाबनि सिङाव थानाय गासै मोन 6 गुबुन गुबुन जायगाफोराव प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल दोलोनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरजों लोगोसे लामानि फिथा हास'नानै बेखेवनानै होदों। मैयानि बे हाबाफारिनिफ्रायनो प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बिटिआर हालामनि आबाद मावनानै जाग्रा निखावरि नखरफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव गोदानै बिथांखि लानाय जागोन। जम्मु बास लाखिग्रायाव 7 केजि आईडी बेफ्रुग्रा हमनो हादों। मैयानि सान एबा 14 फेब्रुआरियावनो थांनाय 2019 मायथाइयाव उदखारिफोरा पुलवामायाव गाग्लोबनायाव सा 40 जवानफोरा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन, जेराव जोंनि बर'नि सासे जवानाबो मुंख्लं जादोंमोन। बिथांनि मुङा मनेश्वर बसुमतारी। बे जाथाय बोसोरनै जानाय सानावनो फिन जम्मु बास लाखिग्रायाव 7 केजिनि आईडी गोख्रों बेफ्रुग्राखौ रैखाथि बिफाना हमनो हादों। थांनाय सनिबार एबा 13 फेब्रुआरियावबो मस्ट वान्टेड उदखारि जाय थांनाय 1 बोसोर सिगां 3 बिजेपिनि दैदेनगिरि आरो सासे पुलिसखौ गावथारनायाव आखाइ दंमोन, बेखौ हमनो हादों। सनिबाराव हमजानाय उदखारिनि मुङा जहुर आहमेद। बिथांखौ साम्बा जिल्लानिफ्राय रैखाथि बिफाना हमनो हादों। बेनि अनगायैबो साम्बा जिल्लानिफ्रायनो गं 6 पिस्तल, मोन 15 बाक्सुआव थानाय आईडी बानायग्रा आरो गर 50सो गोथां गुलिखौ हमनो हादों। खौराङाव मोननाय बायदिब्ला उदखारिफोरा बे बारावबो माबा मोनसे गिदिर गाग्लोबनो थांखि लादोंमोन। बेनिखायनो रैखाथि हान्जाया सानथामनिफ्रायनो गोख्रोङै सिग्रोमनाय खामानिखौ मावबाय थादोंमोन। 39थि दुलाराय आसाम जुनियर जिल्लायारि हिन्जावसा काबाड्डि बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। बे बादायलायनाया बाक्सा जिल्लानि तामुलपुर गेलेमु आफादनि बानजायनायाव कुसुबारि जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंजादोंमोन। मैयानि बे फाइनाल बादायलायनायाव तामुलपुर आरो बिजनी मोननै हान्जानि गेजेराव जादोंमोन। सेथि बान्थाखौ मोननो हादों तामुलपुर काबाड्डि हान्जा आरो नैथि बान्थाखौ मोननो हादों बिजनी काबाड्डि हान्जाया। इन्डियान सुपार लिग आइएसएलआव मैया नर्थ इस्ट इउनाइटेड आरो उरिष्यानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन, जेराव नर्थ इस्ट इउनाइटेडआ गल 3 सोनो हादों आरो उरिष्याया गल 1 सोनो हादों। बेनि अनगायैबो मैयानि सानावनो एटिके महन आरो जामशेदपुरनि गेजेरावबो फुटबल गेलेनाया जादोंमोन, जेराव एटिके महना गल 1 सोनो हादों आरो जामशेदपुरा गल 1बो सोनो हायाखै। दिनै मुम्बाइ सिटी आरो बेंगालुरुनि गेजेराव मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागायगोन। दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव एटिके महन, नैथियाव मुम्बाइ सिटी, थामथियाव नर्थ इस्ट, ब्रैथियाव गवा, बाथियाव हायद्राबाद। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।